गिबियाव नोंथांमोनखौ जोंनि एसएम एक्सार इउटुब चेनेलाव बरायना लाग्रोबाय नैबे भिडिअखौ होनायनि थाखाय नोंथाङा गाज्रि मोननो नाङा बबेखानि बेखौनो नोंथांनि सिगाङाव फोरमायनाय जाखायो जों मानसि माहारिया बयहाबो धोरोमखौ गावबागाव सायख'नानै लानो हानायनि मोन्थाय दंखायो जोंनि इन्डियान कन्स्टिटिउसनाव आर्टिकोल 12 निफ्राय लानानै आर्टिकोल 35 सिमाव माखासे फान्डामेन्टेल राइट्स जायफोर फान्डामेन्टेल राइट्सफोरा गुबैयै 6था बे 6था फान्डामेन्टेल राइट्सनि गेजेराव राइट टु फ्रिडम अफ रिलिजन थामहिनबा नोंथाङा नोंथांनि जेखुनु धोरोम बेखौ गोसो बायदि लानो हायो जुदि नोंथाङा इन्डियानि सिटिजेनशिप जायो आरो बे समाव नैबे राइट टु फ्रिडम अफ रिलिजन जाय आर्टिकोल 25 to 28 आ बिलंस खालामो बै आर्टिकोल बायदिब्ला नैबेनि सिङावनो जोंहा माखासे फिसा फिसा राइट्सफोर दंबावो जाय आर्टिकोलफोरखौहाय लाफायो बा इनक्लुड खालामो दा बेनिनो मोनसे राइट्सआ जाहैबाय सेकुलारिज्म बै राइट टु फ्रिडम रिलिजननि सिङाव थायो नैबे सेकुलारिज्मआ जाहैबाय राइट टु फल' एनि काइन्ड्स अफ रिलिजन इन द कान्ट्रि एज देयर लाइक माने बिसोरनि मोजां मोननाय बादि बा भारतनि नोगोरारि सुबुंफोरनि मोजां मोननाय बादि गावबागाव धोरोमखौ लानो हायो बेखौनो बुङो सेकुलारिज्म स' नोंथाङाबो नोंथांनि धोरोमखौ गाव गावनि गोसो बायदि लानो हायो जेरै ख्रिस्टान मुस्लिम बुद्धिस्ट बाथौ ब्रह्म गोबांथार धोरोम दङ बेखौ नोंथांनि सिगाङाव बुंलिया जाय हक नैबे पृथिबियाव नोंथाङाबो नोंथांनि धोरोमखौ लानानै थांनानै दं दिनै आंबो गावनि धोरोमखौ लानानै थांनानै दं बेयाव धोरोमखौ लानानै सोरखौबा मुगैनाय सोरखौबा नासयनाय जास्ट नोंथाङा जेबो बुंनो नाङा मानोना बै बेफोरनि सायाव जायफ्रा बुंगोन नै बियो आयेननि नोजोराव दायनिगिरि जायो स' बेखायनो नोंथाङा नोंथांनि धोरोमखौ लानानै थांनानै था बास आंबो आंनि धोरोमखौ लानानै थांनानै थागोन स' बेनो आरो फै नोंथां दान्दिसे सम नोंथांनि बेसेन गोसा समखौ हगारनानै आरो बैफोर जायगाफोरखौ नायनानै जों इन्जय खालामनि Affirmations, aspirations, I got shit to do, the aftermath of preparation. Good food, good mood, blood in circulation. One step at a time, yeah, that's how you make it. Set a goal you control and the steps you take them. I try to pick one thought, have some concentration. And if I make a mistake, it's called education. I try to do this every day, call it replication. Wake up, today's gonna be a good day. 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 So life ain't easy, yo, I think there's a reason though. Ups and downs, just like every different season, yo. Sometimes I'm high, other times I'm barely breathing, though. I always gotta fight and hide from the demons, yo. Negative thoughts are poison, they rot. Head full of flies, so here come the clouds. They'll never stop unless I can swap all the bad for the good in my head when I'm lost. Yeah, so I'ma fake it till I make it. Positive thoughts are overtaken, I got patience. One day at a time is how you operate a cadence. A flow, you grow, you show yourself a foundation. Stay away from all the shit that causes temptation. I know that I like to do it cause it's sensation. I live my life in my head like a narration. Don't expect greatness, do my best, man, I'll take it. Wake up, today's gonna be a good day. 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 Wake up, today's gonna be